दिनै दावहानि 61थि सान इउक्रेन रासिया वारनि दिनै 61थि सान बे 61थि सानाव मोनसे निउसआ ओंखारनानै फैदों मैया अस्टिन लयड आरो एन्टनी ब्लिंकन बिथांमोना कियेभ सिटियाव फैदोंमोन आरो बिथांमोना दिनै पोलेन्डआव दं आरो पोलेन्डआव प्रेस कनफारेन्सनि सिगाङाव मोनसे बाथ्राखौ कबुल खालामदों मोनसे बाथ्राखौ बुंदों अस्टिन लयड बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों डिफेन्स मिनिस्टार अफ USA अस्टिन लयड बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों जे बे दावहाया थारैनो रासियाखौ उइक खालामगोन दुर्बल खालामगोन आरो USA बेखौनो लुबैदों बे दावहानि थ्रयैनो रासियाखौ उइक खालामनाया जाबाय मोनसे स्ट्रेटेजि USA नि जेन फिउचाराव आरोबाव इउक्रेननि अनगायैबो गुबुनखौ जेन गाग्लोबनो हाया रासियाया अस्टिन लयडआ बे बाथ्राखौ बुंदों थारैनो बेनिफ्राय मोनसे बाथ्रा नुजानो फैदों मानो बे दावहाखौ नेटो कान्ट्रिज आरो USA आ जोबजानो लुबैयाखै नोंथांमोना थारैनो हमनो हाबाय जानांगौ USA नि मेन एजेन्डाया मा मेन थांखिया मा बे दावहाखौ बिथांमोना जोबजानबोदों आरो रासियाखौ उइक खालामनानै गादबना दोननो नाजादों जेन मिलिटारि पावारा उइक जायो रासियानि मिलिटारि पावारखौ शक्तिखौ दुर्बल खालामनो थाखायसो बे दावहाखौ फोजोबाखै बेबायदि लयड अस्टिन बिथाङा बुंदों USA नि डिफेन्स मिनिस्टार बिथाङा बुंदों थारैनो बे मोनसे गिलु बालु मोनसे खुलासा होननानै आं बुंगोन USA नि बे मोनसे स्ट्रेटेजि बे मोनसे टेकनिक बे मोनसे रासियाखौ दुर्बल खालामनायनि मोनसे टारगेट नोंथांमोना थारैनो हमनो हाबाय बे दावहानि आसल गुबै दायनिगिरिया सोर USA आ गावनो बुंनानै लाबाय लयड अस्टिन बा अस्टिन लयड बिथाङा दिनै गावनो बुंनानै लाबाय खौरांगिरिफोरनि सिगाङाव पोलेन्डआव थामहिनबा बिथांमोना रासियाखौ मिलिटारि पावार जाजानायखौ लुबैया अरायबो USA आ टपआव थाजानायखौ लुबैयो बेखौनो होनना बुङो सार्भाइभेल अफ द फिटेस्ट जाय जग्यबान गोहोगोरासिन बेसो थांनानै थागोन गुबुनखौ दुर्बल खालामनो थाखाय दावहा नांनो गोनां जायो बेखौनो आं बुंगोन आरो एन्टनी ब्लिंकन बिथाङाबो माखासे गेदेर गेदेर बाथ्रा बुंदों दिनै बिथाङा मा बुंदों थारै नोंथांमोना बेखौ मिथिनानै USA नि थांखिया मा बेखौ नोंथांमोना बुजिनानै मोनगोन एन्टनी ब्लिंकन फरेन मिनिस्टार अफ USA बिथाङा मा बुंदों दिनै पोलेन्डआव खौरांगिरिफोरनि सिगाङाव बेखौ आं नोंथांमोननि सिगाङाव खिन्थानो सानदों बे दावहायाव इउक्रेना देरहागासिनो दं बे दावहायाव रासिया जेनगासिनो दं रासियानि मिलिटारिफोरा आर्मिफोरा आन्डार पारफरमेन्स खालामगासिनो दं थारैनो इउक्रेना बे दावहायाव गोहोगोरायै साहसै गसंथेदों आरो बे दावहाखौ थारैनो इउक्रेना देरहागोन बे दावहाखौ थारैनो इउक्रेना देरहागोन आरो रासिया जेनगोन इउक्रेननि आर्मिफोरा USA नि मददाव साहसियै रासियानि आर्मिफोरनि सिगाङाव गसंथादों बेवहाय नाय गावसोरनि हादरखौ माबायदि इनक्लुड खालामनानै बुंदों एन्टनी ब्लिंकन बिथाङा जे USA नि मददाव USA नि सापर्टआव इउक्रेना साहसियै गसंथेनो हादों आरो बिथाङा बाख्नायदों बेबायदि साहसियै गसंथेनायखौ बिथाङा बाख्नायदों इउक्रेननि आर्मिफ्रा थारैनो जोबोर हाई लेभेलनि पारफरमेन्स खालामदों बे वाराव बेबायदि बिथाङा बुंदों रासियानि इकनमिक कन्डिशना जोबोर उइकनि सायाव उइक जालांगासिनो थादों आरो बेबायदि उइक जायोबा थारैनो मोनसे समाव बे दावहाखौ रासिया जेनगोन माखासे सेंसन बेबायदि बेन खालामनायनि थाखाय बिथांमोननि इकनमिक कन्डिशना रासियानि इकनमिक कन्डिशना जोबोर गाहायाव गोग्लैलांगासिनो थादों बेबायदि एन्टनी ब्लिंकन बिथाङा बुंबावदों बिथाङा रासियानि सायाव मोनसे एलिगेसन लगायदों रासियाया इउक्रेननि सायाव जोबोर गाज्रि नोजोरै अत्याचार नोजोरै नोजोर खालामगासिनो थादों बेबायदि ब्लेम खालामदों रासियाखौ आरो बिथाङा बुंबावदों इउक्रेनखौ अरायबो USA आ मदद खालामगासिनो थागोन गासैबो रोखोमनि मदद खालामगासिनो थागोन अबयस्से बिथाङा बुङाखै बेवहाय आर्मि हरगोन ना हरा USA नि नेभि एयारफोर्स इनफेन्ट्रि बेफोर फैगोन ना फैया आर्टिलारि बेफोर फैगोन ना फैया बेखौ जेबो बुङाखै आर्मि बेवहाय फैगोन ना फैया जेबो बुङाखै थारैनो फैनाय नङा नाथाय गासैबो रोखोमनि मददखौ खालामगासिनो थागोन अरायबो इउक्रेननि सम्प्रभुता डेट मिन्स सभारेन्टि आरो उदांस्रिखौ रैखा खालामगोन मानो होनबा बिथाङा बुंबावदों रासियाया इउक्रेननि सम्प्रभुता थामहिनबा सभारेन्टि आरो उदांस्रिखौ गाग्लोबनो सेग्लाबनो सेनो गादबनो नाजादों बेबायदि ब्लेम खालामदों रासियाखौ एन्टनी ब्लिंकन बिथाङा विदेश मन्त्रि USA इउक्रेननि सम्प्रभुता सभारेन्टि आरो उदांस्रिखौ बिसोरनि अधिकारखौ मोनथायखौ अरायबो रैखा खालामगोन USA आ बेबायदि दम होनानै दाथिनानै बुंदों एन्टनी ब्लिंकन बिथाङा माखासे बेबायदि लेक्चारनिफ्राय नोंथांमोना मा बुजिना मोनदों बे दावहानि गुबै जि मास्टार माइन्ड रासियाखौ दुर्बल खालामनो थाखाय रासियाखौ गादबनो थाखाय थारैनो USA आरो नेट'निनो मोनसे पलिसिमोन बेबायदि आं बुंगोन दिनै आं नोंथांमोननो बेखिनि आपडेटखौनो होबाय जानो हागौ नोंथांमोना बेनिफ्राय मोनसेथ' नलेज मोनबाय एन्टनी ब्लिंकन आरो लयड अस्टिन बिथांमोननि जि बुंनाय बे बुंनाया थारैनो मा फोरमाय नोंथांमोना कमेन्टआव लिर बे दावहानि गुबै मास्टार माइन्डआ इउक्रेन ना रासिया ना नेटो ना USA नोंथांमोना कमेन्टआव लिरदो स' नोंथांमोना जुदि माबा मोनसे जुदि दावहानि सोमोन्दै नलेज मोनबायबा
बेयाव जानो हागौ नोंथांमोना आपडेट मोनाखै नाथाय बेनि गेजेरजों नोंथांमोना हादरफोरनि इन्टारनेशनेल पलिटिक्सआ मा बुस्थु मोनसे हादरखौ दुर्बल खालामनो माबायदि सार्भाइभेल अफ द फिटेस्टनि थाखाय वार खालामो बेखौ नोंथांमोना जुदि बुजिदोंबा नोंथांमोना जुदि दावहानि सल' लिरनो मोजां मोनोबा थारैनो बेनिफ्राय माबा मोनसे मोननाय बायदि मोनदोंबा प्लिज बे भिडिअखौ लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट्स खालाम आरो जुदि चेनेलाव गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालाम खुलुमबाय।